जोंहा बेखौ बर'फोरनिफ्राय पार्लामेन्टआव प्राय सरकारनि समाव सासे नङा सासे थान्दै थायोमोन खिन्थु थांनाय बे बोसोरनैया जोंहा बर' थान्दै रावबो गैया जों पार्लामेन्टआव बे रायजो सभायानो जा पार्लामेन्ट माबायानो जा बेनिखाय जों गोबां सावरायनानै दा जिहेतु जों स्टेटआव जथाय सरकार सालायदों UPPL AGP BJP दा बेवहाय जों गोबां स्टेट गभर्नमेन्टखौ खावलायनानै मोनसे सिट बिनानै लानो हादों आरो दिनै बिथांमोना जोंनि खावलायनायखौ गनायबाय जोंनो मोनसे सिट हगारना होबाय आरो बेबायदिनो बे रायजो सभानि सिटआव जों जोंनि पार्टिनिफ्राय रोनग्रा नार्जारि बिथांखौ दैथायहरनो थाखाय थिग खालामबाय जों आसा खालामदों बिथाङा थांनानै जोंहा जिखिनि जेंना दं बेखै बिटिआर ओनसोलनि जेंना बे बर'निबो जागोन बर'जों लोगोसे गुबुन जेसेबां जनगोष्ठीफोर दं जों बिटिआर ओनसोलाव बे गासैबो जनगोष्ठीफोरनि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय बिथाङा खामानि मावगोन बेखै जोंहा जि बिटिआर सुक्ति दं बे सुक्तिनि गोबां दफाफोर दासिमहालागै इमप्लिमेन्ट जायाखै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय खेत्रआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननो हागोन आरो जों बेखौ जों आसा खालामदों बिथाङा बेखिनिखौ खामानि मावनानै जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनि समान मोनथाय मोननायाव बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननानै मावफुंनो हागोन 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि विलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि विलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।